हेलो फ्रेंड्स आं बे भिडियो नोंथांमोननो खिन्थागोन माबोरैहाय जोङो एचडी थाम्बनेल जोङो यूट्यूबनि थाखाय बानायनो हायो बे भिडियो नोंथांमोना मिथिनानै मोनगोन बिदिब्ला नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नाय आरो दासिमबो आंनि बे चेनेलखौ सब्सक्राइब खालामाखैब्ला सब्सक्राइब खालाम लोगोसे घंटीनि सावगारियावबो थुना हो जाहाथे गोदान गोदान नोंथांमोना नटिफिकेशन मोननो हायो आरो गोबां इनफरमेशन नोंथांमोना बे चेनेलनिफ्राय मोननो हायो बिदिब्ला जोङो नायदिनि माबोरै जोङो एचडी थाम्बनेल यूट्यूबनि थाखाय जोङो माबोरैहाय थाम्बनेल खालामनाय जायो बेनि बागै जों बे भिडियोआव मिथिदोनि बेनि उनाव जोङो गिबियाव थांनो नांगोन प्ले स्टोराव आं बेहाय प्ले स्टोराव फैबाय बेनि उनाव नोंथांमोना सार्चआव लिरनानै होनो नांगोन बेहाय लिरनानै हो आं बेहाय लिरना होनसै पिक्सआर्ट PIXART पिक्सआर्ट बेफोरबायदि लिरनानै होबानो जाबाय अलरेडि आंनाव डाउनलड दंखायो बिदिब्ला नोंथांमोना गैयाब्ला डाउनलड खालामनानै लाब्लानो जाबाय बिदिब्ला जों नायदोनि एपआव थांनानै बिदिब्ला आं बेवहाय एपखौ आङो अपेन खालामबाय अपेन खालामनायनि उनाव आङो बेहाय नेट माबा होआखै नेटखौ आङो अन खालामाखै बिदिब्ला बेहाय जोङो नैफोराव नुनानै मोनगोन बेनि थाखाय जोङो बेहाय प्लास सिनाव थुनो नांगोन जोंनो नेट नङाब्लाबो जोङो थाम्बनेलखौ बानायनो हायो बे एपनि थ्रुयै बिदिब्ला जों बे प्लास सिनाव थांबाय प्लास सिनाव थांनायनि उनाव जोङो बेफोराव अपसन नुगोन बेहाय नोङो फट'खौ जोङो एडिटिं खालामनो हायो भिडियोखौ एडिटिं खालामनो हायो बेफोरबायदिनो जोङो बेहाय नै बेकग्राउन्ड लानानै जोङो बेहाय थाम्बनेल खालामनो हायो बिदिब्ला आं बेहाय नोंथांमोननो खोन्थागोन जोङो यूट्यूबनि थाखाय जों माबोरै थाम्बनेल खालामनाय जायो यूट्यूबनि थाखाय जोङो माबोरै थाम्बनेलखौ बानायनो हायो बेनि बागैसो आं बेहाय नोंथांमोननो खोन्थागोन बिदिब्ला नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय बिदिब्ला बेहाय आं थांनोसै बेहाय बेकग्राउन्डआव आङो लानोसै जिखिजाया मोनसे कालार होमबा आं बेहाय लानोसै गोबां कालार दङ बेवहाय नोंथांमोना नायनानै ला बेहाय गोबां कालार दं नों मा मोनसेखौ लायो लाब्लानो जाबाय आं बेहाय वाइटखौ दा लानोसै होमब्ला आं वाइटखौ बेहाय कालारखौ लाबाय बेनि उनाव नोंथांमोना बेफोराव नुनानै मोनगोन बेनि उनाव जों बेखौ जुम खालामना होयोब्ला जों बेहाय गेदेर जालांगोन फुल स्क्रिनाव बेयो जागोन बिदिब्ला बेवहाय सिङाव नोंथांमोना नुनानै मोनदों गोबां अपसन बे अपसनाव नोंथांमोना बेहाय एडिटिं खालामनायनि अपसन बेहाय नोंथांमोना गोबां अपसन नुनानै मोनदों जोङो दानस'नोबो हागोन काटबो खालामनो हागोन टेक्स्ट लिरनो हागोन एड फट' खालामनो हागोन थिग गोबां अपसन बेबायदि दङ नोंथांमोना जेब्ला बाहायगोन अब्लानो मिथिगोन बिदिब्ला बेहाय आं नोंथांमोननो खिन्थानि यूट्यूबनि थाखाय थाम्बनेलखौ जों बोरै बानायो आंनि भिडियो माबायदिहाय खालामो बेनि बागैसो आं बेहाय बुंगोन बिदिब्ला बेहाय जोङो एड फट' गिबियाव थांग्रोनांगोन जों मोननैसो कालार बेहाय जोङो लानो नांगोन जेन नुनायाव मोजां नुनाय रखम बिदिब्ला आं बेहाय थांनोसै एड फट'आव बे एड फट'आव आङो बेहाय क्लिक खालामनोसै बेहाय आङो एड फट'आव क्लिक खालामनायनि उनाव बेफोराव आं कालार गोबां नुदों नों माबे कालारखौ सेलेक्ट खालामो नों खालामनानै लाब्लानो जाबाय आं बेहाय मोनसे लानोसै बेखौ बेनिफ्राय आं मोनसे लानोसै गोमोखौ बेनिफ्राय आं मोनसे लानोसै बे गोथांखौ बिदिब्ला आं बेहाय मोनथाम लाग्रोबाय बिनि उनाव नैयाव एडआव थांनानै एड खालामना होब्लानो जाबाय बिनि उनाव बेहाय कालारा जोंनाव बेहाय दा मोनफैबाय बिदिब्ला जों बेखौ माबा खालामनानै लानो नांसिगोन बिदिबा आङो खालामनानै खोथिगासिनो दं बेहाय जोङो क्लिक खालामबाय क्लिक बानायनायनि उनाव जोङो बेखौ बेफोरबायदि बोबाय बोनायनि उनाव जों बेखौ सेटेल खालामना लाब्लानो जाबाय जों बेसे गेदेर लाखिगोन बेखौ लाखिबानो जाबाय बेनि उनाव जोङो बेहाय मोनसेखौ क्लिक खालामलायबाय बेखौ खालामबाय खालामनानै जों बेवहाय आरो लालायबाय बेफोरबायदि बोलायबाय बेनिफ्राय जों बेखौ बेखिनियावनो दोनबाय बेनिफ्राय बेखौ लालायबाय जोङो बेखौबो जों बेखौ गोलाव खालामनानै लालायनोसै बायदि जों खालामनानै लालायबाय थिग बेबायदि जोङो खालामनानै लाबाय बिदिब्ला जों दानिया बेखौ टेक्स्ट लिरनो हासिगोन जोङो मा नोंनि बाथ्रा बेयो नोङो मा लिरगोन बेवहाय नोङो लिरबानो जाबाय बिदिब्ला आं बेहाय टेक्स्टआव थांबाय टेक्स्टआव थांनायनि उनाव आं बेहाय लिरनोसै माबोरै थाम्बनेल आं बेबायदिल' लिरथ'बाय दिन्थिनो थाखाय बेनि उनाव जोङो बेहाय टिक मार्कआव बेहाय थुनानै होनो नांगोन बेनि उनाव टिक मार्कआव थुनायनि उनाव बेहाय कालार नुदों कालारखौ जोङो सेलेक्ट खालामग्रोना लाबाय बेनि उनाव जों कालारखौ मा मोनसेखौ होयो आं बेहाय होथ'बाय गोसोमखौ होथ'बाय
बिदिबा बेखौ जों गेदेरबो खालामनो हागोन बेनिफ्राय जों बेखौ जेराव बहायो जोंनि बहायनानै लानो हागोन आं बेहाय नैयाव लगायबाय गोलावै बेबायदि माबानानै जोङो बा बिनि उनाव जों आरो टेक्स्ट लिरबावलायबाय नोङो जि लिरो बेवहाय लिरनानै लाब्लानो जाबाय बानायनो बिदिब्ला आं बेहाय थांलायबाय ओमफ्राय जों कालारखौ सेलेक्ट खालामलायबाय बेबायदिनो कालारखौ होलायबाय आङो बेहाय बेबायदि कालार होबाय कालारा बारा नुवाखै बेयो नोंसोरो होना लाबानो जाबाय जेखौ होयो आं बेखौ कालारखौ होबाय बेयो बाङाय लाइट जादों नुदों बेफोरबायदि नोंथांमोना थाम्बनेलखौ बानायनो हायो बेबायदि बानायनानै जोङो बेहाय नैयाव सेभ नुनानै बेहाय टिक मार्क नुना मोन्दों बे टिक मार्कआव जोङो बेखौ थुनो नांगोन आं बेहाय टिक मार्कआव थुबाय बेनिफ्राय टिक मार्कआव थुनायनि उनाव नैयावनो नुनानै मोन्दों एर'सिन बेयाव थुबाय बेयाव थुनायनि उनाव दै गेलारियाव जोङो थुबाय गेलारियाव बेयो सेभ जानानै थाहैगोन गेलारियाव थुबाय आङो गेलारियाव थुनायनि उनाव बेयो सेभ जानानै थाहैबाय थिग बेबायदि जोङो थाम्बनेलखौ खालामनो हायो इउटुबनि बिदिब्ला नोंथांमोना निस्सय मिथिबाय जानांगौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव गोजोन्थों